मिथिया मोनथिनायनिबो राहा गैया स्पिकाराव थानाय लोगो लोगो खुनु राजनैतिक हान्जानि माने अफिसावबो थांनो मोना राजखान्थिनि हान्जानि मिटिङावबो थांनो मोना राजखान्थि हान्जाया खुंनाय जिखुनु फांसनावनो आङो नुजानो मोना आं दिनै चिफ मिनिस्टारफोरनाव ओरैनो आं थांनो मोना गतिके रावखौबो आङो लोगो हमनो हाया ओंखायनो राजखान्थि बिथिङाव स्पिकार जायोब्ला गोबां जेंना जायो आं दा आथिखालाव माने बिनि सायाव जेबो माने मोजाङै मोनथिया जे राजखान्थिनि आबहावाया माबायदि जाबाय थादों बुंनो थाङोब्लाथ' जितु बुंथिगिरिनि बिबान बे बुंथिगिरिनि बिबाना स्पिकारनि जितु पस्ट बे स्पिकारनि पस्टआ माने आसाम आयेन आफाद एबा आसाम बिधान सभानि गेजेरावनो थानानै खामानि मावनांगौ गतिके बेवहाय जोंनि आसाम बिधान सभा बा आसाम आयेन आफादा जाहैबाय जोंनि रायजोआव सरकारा मा मावगोन मा मावा बेखौ बिथांखि लानाय आरो बेफोर खामानिखौ मावनो थांनायाव माखासे आयेन खान्थि दानायनि थाखाय बेवहाय बायदिसिना बेबायदिनो मा होनो आयेन बा आयेन खान्थिफोरखौ दानानै होनाय बेनोल' खामानि दा ओंखायनो आसाम बिधान सभायाव आङो जिरायफैनाय लोगो लोगो दिनै मोनसे बाजेट सेसन बारबाय रांबावजा माने मा होनो रांबावजा जथुम हिसाबै आरो बेवहाय मोजाङैनो मोजां बारलादों होननानै आङो सानो जेसे हागौ आंनि रुला जाहैबाय मोजां मोनसे आबहावा सोरजिनानै बेवहाय बिधान सभाखौ मोजाङै मोजां जाफुंहोनाय आयेन आफाद जथुमखौ मोजाङै मोजां जाफुंहोनाय दा आङो मा मावदों होननानै बुङोब्ला मावनो गोनांथ' बेबायदि रायजोनि थाखाय बायहेरायाव जेबो खामानि थाया नाथाय बर' रावखौ आङो सरकारि राव हिसाबै जिहेतु दिनै आसाम सरकारा गनायथि होबाय आरो बियो आसाम बिधान सभायाव पास जाबाय गेजेट नटिफिकेसन जाबाय ओंखायनो बे रावखौ सरकारि भाबै बाहायनांगौ हिसाबै आसाम बिधान सभायाव आङो दा बेखौ बाहायजेनबाय दा एबार जथुमाव गासैबो कुइसननिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां हाबाफारि दं आरो जेसेबां माखासे नटिफिकेसनफोर दं बेफोरखौ बर' रावजोंनो खालामजोबनाय जादों बा बर' रावा बेवहाय सम्पुर्ण भाबै सोलिदों गतिके बिधान सभायाव दा जेखि खालामा बेवहाय जोङो बर'खौबो समान राव हिसाबै बाहायनाय जादों आरो दा नेक्स्ट सेसनखौ ट्राइ खालामनो नाजानाय जादों जेबो इन्टारप्रिटेसन थागोन बर'जों जोंनि MLA फ्रा बुंनो हासिगोन आरो बेखौ इंलिस आरो असमियायाव जोंनि बर' इन्टारप्रेटरा बेखौ लोगो हाउसाव बुंगोन आरो बेखौ माने इयारफन लानानै जोंनि MLA मन्थ्रिफ्रा खोनासंनो हागोन आरो बे ट्रेन्सलेट खालामनानै होनाय बर' जोंनि माने जायफोर बेवहाय इन्टारप्रेटर दं बिसोर जि राव सोलायना होनाय बेजोंनो बुजिनानै बिसोरो एन्सारखौ बा फिननायखौ असमिया एबा इंराजि रावजों होनो हागोन आरो बेखौ लोगो जोंनि बर' इन्टारप्रेटरा बर' रावाव इन्टारप्रेट खालामनानै होगोन गतिके बे हिसाबै बर' रावा जोंनि माने बिधान सभायाव नेक्स्ट सेसनाव सालायनो हाहैगोन बायदि मिजिं खालामदों बे गोदान एसेम्ब्लियाव बिनि बेबस्थाखौ खालामनाय जादों गतिके बे मोनसे बर' रावखौ बाहायनाय जाबाय सम्पुर्ण भाबै आसाम बिधान सभायाव बिनि जेसेबां माखासे बिजाबफोर दं गोनां बिधान सभाजों माने सोमोन्दो थानाय बेखौ दा ट्रेन्सलेट खालामनो होनाय जाबाय आरो फ्राय गांब्रै गांबासो बिजाबा अलरेडि ट्रेन्सलेट खालामनाय जाबाय माखासेया सोलिगासिनो दङ गतिके बेखौ ट्रेन्सलेट खालामनानै लाखिनाय जागोन जेराव बर' रावजों फरायनाय जोंनि फरायसाफ्रा मानिबा थाखाय जुदि बिधान सभायाव स्टाडि खालामनांगौबा बिसोरो बर' रावजों स्टाडि खालामनो हागोन गोबां माने बेसेन गोनां बर'नि बिजाबफोरखौ आसाम बिधान सभानि लाइब्रेरियाव अलरेडि माने दोननो थाखाय बेबस्था लानाय जादों अलरेडि सेलेक्सन जाबाय आरो दा बे बिजाबखौ कालेक्सन खालामगासिनो दं बेबायदियै बेखौ राहा लानाय जादों बेनि अनगा बिधान सभायाव दा सिकिउरिटिनि थाखाय माखासे पास इस्यु खालामनाय मानाय बेखौ डिजिटेलाइज खालामनाय जाबाय अलरेडि आरो बिधान सभाखौ मोनसे मोजां आबहावा लाबोनो थाखाय बेवहाय ग्रिनारि माने सोमखोर अराय सोमखोर बोरै लाखिनो हायो बेनि थाखाय गार्डेन आरो दंफां गायनायनि राहा लानाय जादों बिधान सभायाव जाहाथे MLA एक्स MLA आरो बिधान सभानि अफिसार एमप्लयिफ्रा गुबुन हस्पिटालाव थांनानै दिगदार जाहैया ओंखायनो बेवहायनो मोनसे माने OPD हस्पिटाल गायसननाय जाबाय जेराव ब्लाड टेस्ट जेराव माने मा होनो आल्ट्रासाउन्ड माने बेफोरखौ खालामनो हागोन आरोखि बे हस्पिटालाव बेखौ अलरेडि आङो खालामनानै बेखौ माने जोंनि गिबि मन्थ्रि मा होनो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा अलरेडि बेखौ बेखेवनानै होबाय दा डिजिटेलाइज लाइब्रेरि दा खालामनो आखायाव लाबाय अलरेडि स्टार्ट जागासिनो दं डिजिटेलाइज खालामसिगोन बेखौ आरो बेबायदिनो गोबांथार माखासे हाबाफारि लागासिनो दं गोदान MLA माने न' गायसननाय बिनि उनाव MLA फोरनि थाखाय क्लाब बानायनाय जेराव बिसिनि
बे क्वार्टारफ्राव थाग्रा हस्टेलाव थाग्रा न'खरनि मानसिफ्राबो बेवहाय जाहाथे सम खाथायनो हायो आरो बेबायदिनो माखासे गोबां हाबाफारि लानाय जादों आरो बेखौ आं सानो फैगौ 5 बोसोरनि गेजेराव मावलांनो हायोब्ला फैबाय थानाय समाव आसामनि बिधान सभाया जोंनि हादोरनि गेजेरावनो मख'जाथाव मोनसे बिधान सभा जानानै थागोन ना बेवहाय दा गासैबो अफिसावनो गोरलैयैनो जों बेखौ बाहायनो हायो आं दा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं खावलायदों जे गासै अफिसाव जायफोर अलरेडि बर' साख्रिआवला दं बिसोरखौ बर' सेक्सननिबो दायथ' होदेरनानै बेवहाय बिनि राहाखौ खालामनांगौ ट्रेन्सलेट खालामनाय आरिनि आरो बिनि उनाव लासै लासैनो बर' रावनि थाखाय बेवहाय पस्ट माखासे सेंसन खालामलांनांगौ ट्रेन्सलेटरनि थाखाय बा बेवहाय बर' रावजों खामानि मावनो थाखाय आरो होमब्लाना गोरलैयैनो बर' रावा जेरावबो बाहायजागोन बिनि उनाव अबा हाइकर्टआव दा जुडिशियेल सार्भिसनि थाखाय जेफोर फरिखा जायो बेहाय बर' रावखौ दाबो बाहायाखैमोन बेखौ आङो चिफ मिनिस्टारखौ खावलायनानै दा हाइकर्टखौ गभर्नमेन्टनिफ्राय इन्सट्राक्सन हरनाय जाबाय बे जायोब्ला बे मोनसे हाइकर्टनि गासै एग्जाम लोगोसे हाइकर्टनि गासैबो प्रसिडिं हाइकर्टनि जेफोर माखासे बिथोन माने अर्डारफोर बे अर्डारफ्रा बर' रावजोंबो दा ओंखारसिगोन आरो गतिके बे हिसाबै बे अनुष्ठाना दायित्व लागोन दा आसामनि सेक्रेटारियेटआव गासिबो मिनिस्टारफोरखौनो आं दा आसाम बिधान सभानिफ्राय दा खावलायदों जे एइबारनिफ्राय बर' रावजों गासिबो डिपार्टमेन्टफ्रा फिननायखौ हरनांगोन एन्सारखौ हरनांगोन बिधान सभानि दा ओंखायनो आं गासैखौबो खावलायदों दानिफ्रायनो बर' राव सोलायगिरि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि अफिसाव बिथांमोना दानिफ्रायनो सोसननानै दोननांगौ जाहाथे आसाम बिधान सभायाव नेक्स्टआव गासिबो कुइसननि एन्सारा बर' रावजोंबो फैबाय थायो गतिके बे हिसाबै बेबस्था लालांबाय थाबानो जागोन दा आंनि थाखाय आसाम सेक्रेटारियेटआव बर' रावा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो दा बाहायजासिगोन एसेम्ब्लिनि थाखाय गतिके बेबायदि माखासे जों बयबो गावबागाव जायगायाव थानानै जुदि बाहायलाङोब्ला होमब्लानो बर' रावा आसामनि गासैबो जायगायावनो बाहायजागोन